जोङो बारग' NDFB बिथांमोननि जिखिना NIA केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय NIA निफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' NDFBनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। थालांनायनि गेजेराव CBIनि गासै द' दङ जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ। बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निस्सय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे NDFBनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो लोगोसे जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125 एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि जि मोनसे बेबस्था बेखौ गोख्रों खालामनो हागोन आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कन्स्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन। गुबुन गुबुन 40 जि गासै समस्तियावनो बेनिफिसियारि मिट जागासिनो दङ आरो दिनै बनरगावआव जोंहा बेनिफिसियारि मिटआ जोबोद गिदिरैनो बेवहाय खुंनाय जादों आरो रोजा रोजा जोंहा बेनिफिसियारिफ्रा जायफोर स्किम मोनदों बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे खामानिखौ बे हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों मानोना गोबां समाव जों नुबोदों जे गभर्नमेन्टआव भारत सरकारानो जा आसाम सरकारानो जा बा जों दायो काउन्सिल सरकारनिफ्रायबो जोबोद मोजां मोजां माखासे स्किम्सफोरखौ लादों आसनिफोरखौ दा बै आसनिफोरखौ मालाबा अफिसारफोरा मोजाङै फोरमायनो हायैलाय सोरबा मिथिनांगौ आसनिफोरखौ मिथियैलाय बिनि जि इमप्लिमेन्टेसन बियो मोगथाङाव महर मोना दा नंखायनो जौगानाया जेरैबायदि जानांगौ बे एसे स्ल' जायो दा बेखौनो जों थांखि लानानै जे गभर्नमेन्टआ स्किमखौ हगारनायजों लोगोसे बे स्किमा जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो जेराव न' जानांगौ बेवहाय न'खौ मोजाङैनो लुयो SBMनि टयलेट बानायनाय बे टयलेटखौ मोजाङैनो लुयो बा एग्रिकालसारनि माबा मोनसे स्किम मोनदों बेखौ बयबो मोजाङैनो मोनफिङो आइजोफोरनि थाखाय जों जि अनसाय बिथांखि होदों बा जोङो गुबुन गुबुन जि अनसुंथाइफोरखौ होदों बेयो जाहाथे मोजाङै सहैयो बे गासैबो बाथ्राखौ लानानै जोङो रायजो राजानि सिगाङाव बे स्किम्सफोरखौ बुंफोरनानै जाहाथे मोनसे एवारनेस लाबोनो हायो आरो बिथांमोना बिनि बेनिफिटखौ थोंजोङै लानो रोङो बिनि थाखायनो बेखौ लानाय जादों आरो बनरगावनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों दिनै बयबो बाहागो लानानै बेवहाय जाफुंसार जाहोदों। बनरगाव होननानै बुङोबा आगोलफोरनि थासारिया जोबोद गाज्रिमोन लासै लासैनो बनरगावनि थासारिया मोजां जाबाय दा बनरगावआव जोङो गोबां एबार गिदिर गिदिर स्किमबो लादों जेरै बनरगावआव 2.5 कोटी थाखानि मोनसे मिनि स्टेडियाम लुजानो थांगासिनो दङ बिन'द ब्रह्म फुटबलारनि मुङाव स्टेचु लुजानो थांगासिनो दङ बेवहाय मार्केट सेट ड्रेन बायदिसिना मोजां मोजां स्किम्सफोरखौ बेवहाय लानाय जादों जायफोरनि गेजेरजों बनरगावनि गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाफ्रा लासैनो जोबस्रांनो थांगासिनो दङ।